मानसिफ्रा थांनो ओंखारबाय जोंना फुंनि गारिजों थांसैनो। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ओमफ्राय बे भिडिअआ जोंहा दाख्लै गामियाव ना लायलाय खालि ओमफ्राय हलि गेले खालिनि बेलासिनि भिडिअमोन आरोना। ओमफ्राय नै दिनै आंना आपल'डआनो दिनैसो जालायबाय आरोना। भिडिअआनो आपल'डआनो उन जाबाय थायो आरोना लोगोफोरा। ओमफ्राय नै जोंहा फिसाजोआ जे बयखौबो खुलुमस्रांबाय आरोना। स' दायो नायलांबाय थादो आरोना। जात्राहाय जों मिथिबाय। ओमफ्राय नै आंनि आखाइया बेबायदि जानानै दं आरोना लोगोफोर, बेखायनो आइया खबर लानो फैदों आरोना। ओमफ्रायो फार्स्टआवहाय सिथर फिसा फिसा जादोंमोन, बिनि उनाव सिथरा गिदिर गिदिर देरदों, देरनानै आखाइया बुनानै बेबायदि सिथर ओंखारदों आरोना लोगोफोर। नै बयनावबो बिदि जासावनाय नुदों, ओमफ्राय सोरनाबा गिदिर गिदिर जादों आरोना। ओमफ्राय आंना नै बेबायदि गोरलै गोरलै जादों आरोना लोगोफोर। दायो एसे रानबाय, भिडिअआथ' दाख्लैनिमोन नालाय। दायो आखाइफोरनिया रानजोब्बाय आरोना, आथिंफोरावबो जाजोबदों, आखाइफोराबो दासो सेमदों आरोना, आखाइफोराबो गासिबो बुजोबदोंमोन। ओमफ्राय दायो बे सिथरा ओंखारखांनानै आखाइयाबो सेमबाय आरोना लोगोफोर। नै बेबायदि माने सिथर गोमो गोमो जाजोबदों आरोना सिथरा। ओमफ्राय नै आखाइयाव ओरैबायदि माने जि नांनो हाला आरोना, आङो आखाइखौनो बिदिसो लानांबाय थायो आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय बोरायनाबो आथिङा एसे हामाखै आरोना, जायखिजाया थाबायनो हाबाय, एसे गाव गोजा थाबायनो हायो, गन लानांला आरोना, एसे गादब गादब थाबायो। ओमफ्राय नै आंनाबो आखाइयानो जिखौनो फोनांनो हाया आरोना, ओरैबायदि आलौदों, बेरफुथारदोंमोन आरोना ओइदिनखालि लोगोफोर। नै जा खस्थ' मोनखाबाय आरोना लोगोफोर आखाइया। फाजा एवनोसै दहायनि ना नै एसे दोनबावदों। ओमफ्राय कबि भाजा एवबाय। नै ओइ मा नागिरबाय थादों थुख्लिख्लि जायलिलिनो टमेट'जों? ओंखाराबो गैया बिथिं। नै बे टमेट'जों जागोन आरो नाखौ। आंथ' मोनजाखाया, ओमफ्राय बेमारि नांदोंनो। माखौ टमेट'खौ ओहो होदो जायगायाव दोननो थांसै आं। टमेट' लकेल ना लकेल बरिया गोथाव जाबाय। नै बिदिनो स्राय जानोसै जोंहा आलासिफोरखौ। मानसिफ्रा थांनो ओंखारबाय जोंना फुंनि गारिजों थांसैनो। फुङावनो ओंखारबाय। नै आयंआ थांसै नामा? देनां फैलाय दे आयं, देनां फैलाय नों। थेमायाव सोग्रोदों मालाय। खुलुमदो दे, जै होननाय दोननाय। गारिया 6थानिजों थाङो, 6थानिजों। बाय बाय। बेनो ओमफ्राय गारिया बाय बाय। राजा दे दे दे। आयु जायगायानो गैया। जायगायानो गैया। 6थानि गारिजों थांनो होलायनानै 6थायाव गारि नेफैनाया नै गारिया सिटआनो गैया आरोना। ओमफ्राय ओरैबायदि फिरमोन, ओमफ्राय गेन्द्राया हगार हरासै आरोना। ओमफ्राय बेखायनो आइमोनहा बास स्टेन्डसिम दोनलांसै होननानै बास स्टेन्डसिम थांबाय आरोना आइजों बाबाजों। ओमफ्राय फुंखाबो नालाय थाबायलांसै होननानै थाबायलांबाय आरोना, बेटारि गाखोआसै, थांबाय आरोना आइमोनहा लोगोफोर। नै आंना नै मैथा बांगाला जि मोजां रज'बाय, दै खारगासिनो जोंहा बिमा फिसा। मैथा गोजाया ओमफ्राय जि लेट रज'दों, दासो एसे रज'दों मैथा गोजाया। जि खुसेंग्रा गुदुं जादोंमोन। मामि दलथा। ओइ दलथा बाजानाय मारै जाखो नोंना?
बाजायो नामा मानसिया अ थाखुमादों बाजाबावदोंसो सासे ओमफ्राय दाना मैथा बांगाल बियो मैथा गोजाया एसे दासो नै फांफा फांनै रज'हांदों इथिं मैथा गोजा नैबाव मैथा बांगाल गोथौ मोजां रज'दों आंना मैथा बांगालानो गोथौ मोजां रज'बाय मैथा बांगालानो मैथा बांगाल मैथा गोजायाबो माबायदि जागोन मिथिला दासो एसे नै दासो एसे रज'हांदों मैथा गोजाया नै दासो एसे हरहांदों मैथा बांगालासो थाब रज'बाय मासि बाजायो बहा लेंबाय थायोब्रा बेलाय आब'नो ओमफ्राय नै साननैनि उनाव बेबायदि माने दाख्लैनि सिथर गोमोआ रानजोब्बाय आरोना राननानै गोसोम जाजोब्बाय ओमफ्राय गोजाबो जाबाय लोगोफोर नै बेबायदि अबस्था जाबाय आरोना दा आखाइया नायजाला आखाइयानो फाख्रा सिख्रा जाजोब्बाय आरोना मोनसे मोजां गैखाला नै आखाइया फारनैथिंबो आरोना नै बिदि जाजोब्बाय फाख्रा सिख्रा दायो रानजोब्बाय आरोना ओमफ्राय रानो ओरैबायदि मानो आरोना लोगोफोर दा गासैयाव जाजोबखादों नै मोखाङावल' जायाखै आरोना आथिं आखाइ सब जाजोबदों आरोना लोगोफोर नै